हेपि क्रिसमासखौ लानानै खेबसे साबस्क्राइब खालाम आरो खेबसे बेल आइकन खालाम आरो नोंथांमोना साबसिनै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अल इन्डिया शेयार खालामनायखौ दाबाव। बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन रायजो राजा नोंथांमोननिसिम संकसनिफ्राय सौदियासिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै हेपि क्रिसमास लोगोफोर। दा आङो बेखौनो मेन टपिकआ जादों जाहैबाय क्रिसमास। दा जोङो क्रिसमासखौ माबायदि पालन खालायनांगौ जोंनि क्रिसमास जाग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो बेखौनो नोंथांमोननिसिम जे मेसेज हरो। दा जोङो बयबो दिनैनि बे क्रिसमासखौ लोब्बा लाखिनानै ना दिनै गोबां रायजो राजाफ्रा दिनै बोथिसे प्रेम बहस जानाय जागोन एबा रायजोयैनो ओंखाम जानाय जागोन। बेनिखायनो हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम संकसनिफ्राय सौदियासिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै हेपि क्रिसमास। दा लोगोफोर, दिनैहाय जोङो बयबो आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दा जोङो बयबो जे नैबे जिसु सारि जानाय दिनाव माबायदि ना परिबर्तन जानांगौ एबा माबायदि गोसो गुरै जानांगौ, जोङो बयबो जायफ्रा क्रिसमासनि सिङाव थाग्रा क्रिसमासखौ आजावग्रा रायजो राजा जोंनि ख्रिस्टियान एबा गोबां क्रिसमासखौ आजावग्रा सुबुंफोर दङ ना, ख्रिस्टाननि अनगायैबो गोबां रायजो राजाफ्रा ना गोबां गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो जे क्रिसमासखौ मानिनानै थाग्रा रायजो राजाफोर दङ। बिथांमोननिसिमबो आंनि चेनेलनि जानानै रायजो राजा नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायखौ फिन हरो। दा जोंनि जायफ्रानाखि बर'दिन जाग्रा रायजो राजा नोंथांमोनाबो जानो हागौ मोजाङैनो मोजां बे बर'दिनखौ 25 डिसेम्बरखौ मोजाङैनो मोजां हगार हर। जोंनि बर'दिननि गेजेरावहाय जे माखासे मानसिफ्रा बेबायदिनो दावराव दावसिबो जानानै थांबाय ना, गाननाय जोमनाय जानाय लोंनाय गावनि महर साजायनायफोरखौ लानानै। दा दिनै जोङो बोसोराव खनसेल' बे क्रिसमासखौ मोननो हायो। दा जोङो बेयावनो बेफोरबायदि जायोब्ला जोङो गोबां माने इसोरा दुखु मोनगोन। ओमफ्राय दा बेबायदिनो आङो दिनै बेखौ लानानैनो रायजो राजा नोंथांमोननिसिम जे खावलायहरदो, बे बोसोरसेनि गेजेराव खनसेल' क्रिसमास जानायाव जोङो बेफोरबायदि जानो नाङा। दा बेनिखायनो आङो दिनै आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनि जानानै दा रायजो राजा नोंथांमोनखौ बेजों लोब्बा लाखिनानै आङो फोरमायहरदों जे जोङो नैबे रंजानाय बोथोराव ना, नैबे रंजानाय बोथोराव रंजानांगौ ना, बोथिसे ओंखाम जानानैब्लाबो जोङो रंजानांगौ लोगोफोर ना। दा बेनिखायनो आङो बयनिसिमबो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनि अनार्स जानानै आङो दिनै नोंथांमोननिसिम बेखौनो मेसेज हरो। दा जोङो बयबो दिनै प्रेम बहसखौ जानानै एबा बोथिसे ओंखामखौ जानानै जोङो न'खर न'खर गिदिंनाय जागोन। आरो बे गिदिंनायफोराव आङो दिनै बेखौनो नोंथांमोननो मेसेज हरो, जाहाथे मोजाङैनो मोजां दैदेनगिरिफोरनि खोथा लानानै एबा बे न'खर मोसानायफ्राव मोजाङैनो मोजां मोसा आरो मोजाङैनो मोजां न'खरफ्राव फैफिन, जाहाथे लामायाव सामायाव जे जेबो खैफोद जाया। दा आङो बेखौनो खावलायहरनो, जोंनि जाहाथे जाग्लुंनाय फेग्लुंनायजों लोंग्लुंनाय फेग्लुंनायफोरजों बे न'खरफ्राव मोसाया एबा जिसुखौ समायहोआ, आङो बेखौनो खावलायो। माखासे दिनै गोबां जोङो जायगाफ्राव नुयो ना, जानानै लोंनानै जोंनि लाइमोन जोहोलावफ्रा गावनि देहाखौ फुरथि इन्जय इन्टारेस्ट खालामनायखौ जोङो नुनो मोनो। बेनिखायनो जाहाथे बेफोरबायदि मिथिनानैबो जुदि मिथियै बायदि जोंनि मेनलि आङो जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरखौ आङो खावलायो, जाहाथे जानाय लोंनायजों जिसुखौहाय लोंग्लुंनाय जानाय लोंनाया मोननै फाराग दङ। दा जेनोखो दिनै मोजांनि जानाय लोंनाय एबा गाज्रिनि जानाय लोंनाय, आङो बै मोजांनि जानाय लोंनायखौ बुङाखै दै लोगोफोर, बै लोंग्लुंनाय फेग्लुंनाय ना, निसा बुस्थु जाग्लुंनाय लोंग्लुंनायजों बे जिसुखौ समायहोआ एबा मोसानानै रंजानानै समायहोआ। नोंथांमोननि थाखाय जुदि जाग्लुंनाय लोंग्लुंनाय फेग्लुंनायजों जुदि
जानानै लोंनानै जुदि सोरनिबा न'खरफ्राव मोसानानै जुदि जिसुखौ दिन्थिदोंब्ला नंखाय दिन्थिफ्लादोंब्ला नोंथांनि थाखाय बांसिनै ना नोंथांनि थाखाय बांसिनै साजाया गोग्लैगोन दा आङो बेखौनो नोंथांमोननिसिम रोजा रोजा खावलायहरनाय जायो दा नोंथांमोना बयबो दे मोजाङैनो मोजां जानानै मोजाङैनो मोजां सिथाव गुरसे जानानै मोजाङैनो मोजां बेदर दरसे जानानै जोङो इसोरखौ समायहो एबा रंजाहो दा आङो बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जायो दा आङो गोलाव खालामनो गोसो गैया दिनैनि भिडिअआ एसेखिनियानो नोंथांमोना जुदि बे हेपि क्रिसमासनि ना भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे नोंथांमोना दिनैसो मिनिया बर' इउटुब चेनेलाव गोदानै नुजाफैदोंब्ला नोंथांमोना प्लिज हेपि क्रिसमासखौ लानानै खेबसे साबस्क्राइब खालाम आरो खेबसे बेल आइकन खालाम आरो नोंथांमोना साबसिनै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अल इन्डिया शेयार खालामनायखौ दाबाव जै हेपि क्रिसमास जै आलु फ्राय एवदों आंनि हिन्जावानो बिराद गोथाव आलु फ्राय दावदैजों होबाय बिमा दो अंडा के लिए आलू फ्राई भाजी करके हम सुबह सुबह में हम सुबह सुबह से ब्रेकफास्ट खा लिया खाएगा अभी लेकिन बना रहा है मेरा बीबी का ये आलू फ्राई का और लेके 2 अंडा दे रहा है ना इसलिए हम खाएगा बहुत दुनिया से बहुत अच्छा बना रहा है आलू फ्राई के लिए 2 अंडा ओ मेरा बीबी से मैं ब्लॉक कर दिया है मैंने मेकला पिलाया सारा